दा गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि इन्ट्र'आ बिदि नङाना बावगारदों दे होमबा बुंदो गिबियावनो स्टार्ट जादों नोंनिया माबायदिमोनलाय सालायाव स्टार्ट जादों नङाबा आं बुंगौमोन माने इन्ट्र'खौ आं होनोसै आरो ना गाइस बेना मा जादों मिथिगौ ना सालायावहा स्टार्ट जादों आरो स्टार्ट नै ओरैजाय बांद्राय रायज्लायनोबो हाया आरो बिदि जानोबो हाया आरो ना थ' एसे उसुबिदा जादों बेनिखायनो दिनैनि ब्लगा बांसिन आंनि सायाव फकास खालामसिगोन आरो ना थाफागोन बियो भइसआ आंनि माखासे मावगोन बियो केमेरा हमगोन आं बिदिनो आरो ना फाला बदल दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामलांबानो जाबाय आरो कमेन्ट खालामलांबानो जाबाय आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय ना मा बुंबाय मानो थांदों दा जों थांगासिनो दोङो बारियावहा ओइ मा बुस्थु बेलाय बलेर' फैदोलै बलेर' फैदो र' दा जों थांगासिनो दोङो बारियावहा मैगं खानो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' गोजोननाय थागोन ना मा बुङो हेलौ फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बयखौबो आंनो गोसो गोरबोनिफ्राय दा जोंहा न'निफ्राय थांगासिनो जोंहा गंसे बारि दं नालाय सिगांनि भिडिअ'आव नुखाबाय ओमफ्राय आफाया मैगं खानो लेंहरगासिनो दा जों बेयावनो थांगासिनो आफानो नारें लेबुनि सरबग लादों ओमफ्राय खादा लाबाय सिखा लाबाय ओमफ्राय मेथाइबो लाबाय जोङो मेथाइ खाहोलां दे मेथाइ खाहोलां माने मेथाइ जाहोलां मैगं खाहोलां खालामलांबाय थानोसै नङा होमबा ना मा बुङो सालाया बांद्राय मोजां क्लियार जायाखै सालायाव स्ट'र जादों नालाय एसे उसुबिदा जागासिनो बेनिफ्राय नैबिथिं सानाबो मोदानबाय दा जोङो मैगं खाहोलां मेथाइ जाहोलां जानोसै दा बिदिब्ला गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आबो केमेरा हमनाय आखाइ सालांबाय थादों डाइरेक्ट आं लोगो मोनगोन बारियावहा थ' गाइस जोङो फाइनालि दा मोनफैबाय बारियावहा नै ना सारदोंमोन आफाया गिसि गोजा बोरो नाया नायनो गिदिर लायाखै आं फिसा फिसाखौसो लादों गिदिरा फैयो गिदिरा जेयाव फैयो ओमफ्राय आफाया बे बिदिखौ जानो थावा होननानै गाहरफिनजोबनानै फिसा फिसाखौल' दोनो माने बुरजा उथियो मैगं खानोसै मा मैगं लांनो मा लाङो मा हरनो मा खानो जोगोनार बिजौ दङ ओमफ्राय बल बिजौ दङ मेरला दङ दंलाजोबो नायनोसै बोरो दे मा लाङो मा लाङो गासिखौबो थ' नायलांसै नै आंथ' मिथिखाबाय नै फार्स्टआवनो नैबेखौ हानग्रोगोन बेयो नैबे बुस्थुखौ नैबेखौ खागोन बेखौ अके अमाखौबो खिथिनोसै नामा एसे एक लाख नै खुमब्रा हांसोजों मासे मोनसेबाव अमाजों आरो जोगोनार नैबेलाय जोगोनारा नैबे जोगोनार ओमफ्राय बलबो दंब्रा खुमब्राया नोगोद थायखादों नै बला मारै मोनहा नैबेलाय नैबेलाय बोरो बला गोजौनिखौ लानफैदो थाइसे हाजेनबाय अमाया नै नैलायखौ हादो नैबेखौ हादोब्रा खुमब्राखौ जायाना है जाबानो जानायसो बेथ' गोरासो जागोन ना बा बै बलखौसो मोननांगौमोन र' लावथिजों हाननो र' नै आथिङा मा जादों अमाया गरम जादों जोगोनार अमाया गरम मोनदों ना आरो लेथ्राबो जाबाय सुबाय थानांगौ ने मोनसेल' गरम जोबखायो जोगोनार बिजौआ एबार जोंहा दुदालि थास' लायनोसैलाय आरोना नाजों जानो दुदालि ना जुदालि होनो मा नाफा दुदालि
दालि लायनोसै एबार जोंहा ओइ सोर गिदिर गिदिर दंमोन खमा दंलै खमा लाय hey देखो गिदिर खा गिदिरखौ ओइलाय आफा सिङाव दं गिदिर ओइलाय हाग्रानिसो हाग्रानि न'आनदां खमाया मोखाङाव नामालै आंनाव सिलायबोनायनि दैलाय बेजों खागोन ओरै बानग्राया ओरैहाय मोनबोखाबाय नै मैगङा एकदम आं जाग्रा गोजा मोनथिबायना एकदम बेखौ गोथाङैनो गोथाङै नङाब्रा गोलावैनो रुनानै जानो दाबो बिदिनो जानो हागौ दै नायलांबाय था गुसु मोनदों माने दा मैगं खाखांनानै बे माबा ओंखाम उखै गानायनि माबा मोननैसो बुस्थु जानो नागिरदों बियो मा जागोन नों दा अके चिप्स जागोन नै आं जायालै नोंसोर जादो आं जाला आं जाया जादो र' आग्ला खोरो र' नैबेखौ मिथियो नोङो बे मुलि जायो मिथिबाय नोंनि बे खानाय गैयाना खर' बे खानाय फैगोन बेयो मिथिबाय हर 500 थाइसेयावलाय लाबोथ'वाखै हा लाबोथ'वाखै आं बेखौ 500 थाइसेयाव फानगोन मिथिबाय दा लांफैगोन बेलासियाव लांफैगोन अ दे होमबा आज का सब्जी मतलब मेरा ना साला ना थोड़ा स्टर हो रहा है ना इसलिए थपथा हो रहा है और जामन साइनसै अमा खि साफा खालामनानै माबा अमा खि बायदिसो माथो बे बुस्थुआ खोब खालामदों या खालामाखै जाबावलाय टेस्टि ओंखामा एसे उखैबायमोन नालाय ओंखायनो जादों आं मैगंखौ सायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बिनिफ्राय हराव संनोसै तमाम गोथाव नोंथांमोननि थाखाय गोथाव नंगौना नङा मिथिया आंनि थाखायथ' बिराद गोथाव बिदि मैगं गोथां मैगं एकदम बुथुमलाबायनाय बेफोरखौ आं बिराद गोथाव मोनो नायबाय था जोंहा नाखौसो सायो नाखौ फिसिगोन आरो ना बेजों जागोन ना ओमफ्राय बेखौ आं सायनोसै दै ओमफ्राय देस्त'आ दुकान थानोसै आं दा आच्छा दिनै बे फल थास' मामि लाबोदों माबायदि संगोन बा संग्रा बायदि माने ओरैबायदि संनांगोन थास'खौ दुदालिखौ एसे रुग्रोना ला हा रुग्रोना लानानै ओमफ्राय खांनानै बुस्थुखौ मा खालामनांगोन नाखौ सेरदो सामब्राम बानलु गासैबो होजोबनानै सेरबायना सेरनानै खामब्राम जाबायना ओमफ्राय एसे दै होनानै मस्ला मस्लि होबाय ओमफ्राय फुरा नाखौ मोनहोजोबनानै थास'खौ लखबना हो ओमफ्राय एसे दसे थानानै खोननै बा खोनसे एरना हो जाबायबो आरो साखिनायाव आंखौ लेंहर साखिनायावबो नुबाय आफाया साखिनायावसो दङ साखिनायाव दुदालि थास' बेखौ मा खालामगोन दा मानाथ' बियो नै दांबाबो मानखे साना खुसुआसो मानो दाखालि मानदों आंखौ बे मानाखै मानदोंलै साना खुसुआसो मानो बे दुदालिया मानाथ' दे जाबाय दे नों रुना लागोनसो थाब जानायनि अके थाब जानाय माने गावनो दै ओंखारखायोना बरियानो नै लोगोफोर ना फ्राय खालामदों नै बेयो फ्रायमोन आरोना मालाय ओमफ्राय मा जानोसै खामहाबजोब्बाय नोङो थावानो दुंबाय दा एरनो हाया ओमफ्राय बियो माबानि ओंख्रिनि बेलाय एवहरनांगौ दं आरो एकदम नालाय बिदिनो जाखा ना मावाना फुख्रिनि सिगाङाव आङो दा एवबाय नै गोदोना गोजा होबाय एवनाबो होबाय केमेरालाय हमबाय थायो हमफ्लाबाय थायो
आं केमेरा हमाबाना सोर हमगोन मा दोङो मा दोङो बे आं जा खिफिनो हायो बे गथ'आ र' खिफिखौनो आं एबार हफासो मुथनोसै आं इये खामजोब्बाय होद दैखांदो दैखांदो ओइ फारसे मोनाबाबो जायो ओइ मोनबाय दा गाइस नै एबार लागायबाय धामाका तो गाइस एबार आं होख्लायसै जाखायो न'खाय पुरा पावारफुल एबार लागायनोसै माबा ना होनोसै एबार खौथ' लागायसै ना अरे बिदियासो गोथाव जायो सोर फोरोंनाय नोंखौ ना एवनाय बुंलाय आंसो फोरोंदों गुदुं गोथाव नांदों आंसो फोरोंदों मिथिबाय ना एवनो नाखौनो एवनो रोङामोन बियो सेस खामथाबोजोबोमोन आंसो फोरों एसे रोंलांबाय तो गाइस एबार मा औ होदो अच्छा आसे चलो धीरे धीरे मा हायाखै आं लुनोसै र' ओंख्रिया थास'जों ना ओमफ्राय बेरे ओमफ्राय नै जोगोनार बिजौ मा जाखादों आयौ बाबरे बानलु था बानलु मा मोनजाखौ